Hello guys, आं नोंथांखौ गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। स्कुलनिफ्राय दासो मोनफैबाय आरो नै गेटआव फिसालाखौ लानानै फैबाय। एबार ओंखाम एरि संजानोसै आरोना लोगोफोर। ओंखाम संलाङाखैमोन आरो दासो संजानोसै। दासो सान्दुं दुंबाय नै दहायथ' दोमैनायमोन आरोना जि मोजां सान्दुं दुंबाय। जिया दिनैसो स्र' रानजोब्बाय, मैया दाख्लैफोरनियाबो आराम रानजोब्बाय आरोना दिनैसो जि बुरजा जानानै थाखाबायमोन आरोना, ओमफ्राय दिनै रानजोब्बाय। सान्दुं दुंबायना दानि जि मोजांनो बारबो बारदों खोलो खोलोनो। अमा बेदर लाबोफादोंमोन एसे लामायाव, ओमफ्रायो लामानि दखानाव आरोना, ओमफ्राय बेखौ संबाय नै संगासिनो आरोना मोनथ'वाखै। फिसालाफोराथ' बेदर जाया नालाय बिसोरनो नै आलु फ्राय एवबाय फिसालाफोरनो, बिसोरो बेदरखौ जाया आरो। ओमफ्राय नै आरो इयो लाफा ओंख्रै, इयो फिसालाया लाफा ओंख्रिखौ जाया, बेनो जोगोनार संबाय नै फिसालानो जोगोनार संबाय आरोना लोगोफोर। स्कुलनिफ्राय फैनानै गेलेबायबो आरो नै फिसालाया। लोमजानायाबो एसे हामबाय नालाय, लोमजानायाबो एसे हामबाबो बियो माबाया आरोना, ओंखामखौ जायाखै। मानोबा जानो बानाय जादों नामाथाय ओंखामफोरखौ जायाखै आरोना फिसालाया। गाबोन दुगैनांसिगोनहाय एकदम फुरलाला माबायदि जाबाय नो। दै होबाय नै बेदराव, दा मोनाम ओंखामखौ माला मोनजाबावनो। मोनालायसिगोन दिनै ओंखाम जानाया। जालायबाय नै लोमजानाया हामहांलायबाय, गेलेनाया सुरु जालायबाय। ओइ बाबा थांनाङा फै, नैजोंथिं ओंखाम नांगौ नाङा। दासो मोनजासिगोन नै लोगोफोर ओंखामखौ, नै बेदरा ओमफ्राय नै लाफा ओंख्रै दासो जानोसै आरोना लोगोफोर। जि उखैखाबाय, जाबाय थानोसै आङो। जानायखौ देखायलायला आरोना लोगोफोर नोंसोरनो। बार बारदोंहाय, जिखौ लांनोसैलाय बार, जिखौ लांनो हाबा बार बारदों नै गुसुथारहाय। आयु ओंखायनोथ' गुसुथारहाय लोगोफोरना बार बारसोगारदों आरोना। जाखांनानै दसे जिरायनानै जिखौ लांफैबाय आङो नै दसे जिरायनानै, बार बारलाबायदों। थुदो फ्रेन्ड, थुदोलाय चलो।